नै आङो दा बिखौ मोनसे माबानानै खोन्थिनि आरो नोंथांमोननो बस'नानै नै बेफोरबायदि आरो गेजेराव सोरबा मेथाइआ बानायनो जायाबाथाय बेयो बानायनाया जायाबाथाय नैदि रोसि थानो नागिरा आरो गेजेराव बिदि रोसि थाया ओमफ्राय जाबाथाय बेफोरबायदि जायो आरो मोजांनो होमबा सोरबा जानो गोसोब्लाथाय फैनो हागोन जोंनि बेयाव दुकानाव आरो सोरनोबा नांगौबाथाय अर्डारबो होनो हागोन जों गोबां खालामखायो नालाय गोबांबाबो हरनो हागोन जोङो हेलौ लोगोफोर नै दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायहरग्रोनाय जाबाय नै जोङो दिनैयो आनारकुलि बानायनो नागिरदों आरो आनारकुलिखौ जोङो माबायदि न'आवनो बानायनो हायो जोंथ' बानायखाबाय थाखायो नालाय एसे इजि मोनदों आरो जोङो ओमफ्राय नोंथांमोनाबो बानायनायबाथाय बानायनायबानो जाबाय बेखौ सोरबा स्प्रिंबो होनो आनारकुलि होनो सोरबा लबंग होनो बेलेग होनो आरो सोरबा ओमफ्राय जोङो बेखौनो दा बानायनो नागिरदों आरो होमबा जों दाना भिडिअखौ जागायदिनोसै मानसिफोरा सोरबा सोंबाय थायो आरो बेखौ माबायदि बानायो होननानै ओमफ्राय जोङो दा दिनै जोंनि भिडिअनि गेजेरजों दिन्थिलांनोसै बेखौ जोङो माबोरै बानायो नायलांनो होमबा नोंथांमोनाबो नैबेयाव स्प्रिं बानायनो थाखाय मैदा लाबाय मैदाजोंसो बानायदो स्प्रिंखौ ओमफ्राय मैदायाव रिफाइन थाव लगायनोसै आरो दा रिफाइन थावखौ गोबाङैनो होनांगौ होमबासो मोजां जायो आरो दा रिफाइन थावजों मैदाजों मोजाङै मिक्स खालामग्रोनानै लाबाय बेखौ मोजाङै मिक्स खालामखांनायनि उनाव दै होनोसै दैजोंबो मोजाङैनो मिक्स खालामनानै लानोसै दैखौ एसे होनानै दै बाराद्राय जाबाथाय मोजां जानाय नङाना दा बेखौ मोजाङैनो गथा खालामनानै लानोसै आरो नानानै नायै नै बेखौ मोजाङैनो गथा खालामखांनायनि उनाव बेखौ बोखावनोसै आरो दा नै बिदि मोनब्रै बोखावनानै लाबाय आरो बेखौ दसे सम दोननांगौ आरो दोनखांनानै दायो बानायसिगोन बेखौ दसे थानानै नै आङो दायोयाव आनारकुलिखौ सोमनो थाखाय सिनि फुदुंनानै लादो आरो नै आंना सिनिया गोदौगासिनो दहाय आङो दै एसेल' होनानै सिनिखौ आवलि होग्रोजोबदोंमोन आरो ओमफ्राय सिनिया दा आवलिजोब्बाय ओमफ्राय आङो बेयाव दैखौ होबावना होबाय आरो सारायसे गोबां जाथों होननानै ओमफ्राय दा बियो रेडि जाबाय गारबानिफ्राय ओरै बोलिलायनाय जाबानो बियो सिनिया जाबाय आरो आंना सिनिया जाबाय नै दा आं बेखौ दसे गुसु जानो थाखाय खांनानै दोनथ'नोसै गुदुङाव होबाथाय मोजां जाया आरो आनारकुलिया गेब्ले जानो नागिरो बोरैबा ओमफ्राय गुसु जानो थाखाय खांना दोनथ'नोसै आं नैबेखौ दसे गोबाव दोनखांनायनि उनाव दा नानोसै आरो नायदो दहायो साइजआ माबायदिमोन दा एसे अरनाय बायदि नुदो जेबो होआखै आरो इयाव थाव होदो बेयाव जेबो माबा माबि होलायनाङा आरो थाव लगायदो ओमफ्राय दै लगायदो थावखौ एसे गोबाङैनो होनांगौ आरो होमबाना मोजां जायो सिम्पोल रोङोबाथाय बानायनो दा नानिसै दा बेखौ नानानै लाग्रोनोसै बियो नै जोबोद गुवार नाखाबाय इयो टेबोलनिस्रुइबो बारलायलांबाय गुवारजोंनो ओमफ्राय इयाव बेखौ थनहांदों नालाय इयाव सायावनो मैदा फोनग्रोनानै लाबाय आरो थननायाव सिथाबि बायदि जाहाथे थननायाव सिथाबि बायदि ओरै एक्सट्रा जानानै थायो आरो ओमफ्राय इयाव गांनै जाब्बाय बियो बेफोरबायदि नाखांनानै लादोंमोन आरो मोनब्रैमोन नालाय मोननै जाबनानै मोननैखौबो समानै थननानै हास'गोन आरो दा उनाव इयावबो मैदा फोननानै लाबाय गासिबो मेथाइखौनो बानायनो रोंफ्रामजोबगोयो गोदो
बै जोनोमाव हटेलाव थाग्राफोरसोमोन नामाबा मेथाइ बानायग्राफोरसोमोन नामाबा ओंखायनो दाबो बावाखै इयो मेथाइ बानायनायफोरखौ ना दाबो बावाखै इयो मेथाइ बानायनायफोरखौ बानायबाय थायो ओंखायनोथ' बानायनो रोंखायो बेखौ थनबाय दा राउन्ड थनबाय आरो फारसेनिफ्राय थनबोबाय मोजांहायनो याव जिं जिङाव दै फोनसिगोन आरो दा बिदि दै फोनाबाथाय नङाबा एवनायाव गुगायो आरो गुगानो नागिरो इयो जिंनिया एसे सिथाबनानै थानाय बायदि दै फोननानै लायो इयाव नै बे जराखौ दै फोननानै सिथाबनानै लाबाय आरो दानिया हानिसै नै बेफोरबायदि पिस पिस हासिगोन आरो बेखौ एक्साइसनि हानोसै गासिबखौबो मोनसे साइजनिनो हानिसै आरो खैथासो जायो बायदि इयाव 40तासो जागोन मथा मथि इमान एवबाय आङो होनबाबो सानफ्लाङाखै आं दिनैसिमबो खैथासो जायो नैफोरबायदि एक्सट्रा सिन थानांगौ आरो मैदा फोनदो नालाय इदि थादो ओमफ्राय मैदा फोना मोनबाथाय इफोर सिथाबजोबगौमोन आरो दहायो जाबनायाव मैदा फोनखादोंमोन ना सोरबाफोर जुदि नायनानै भिडिअखौ नायनानै बानायोबा मोजां नायनानै बानाय मोजां खोन्थाखादो जोंहा बेलेगनिखौ बुजियाबो जानो हागौ नै बेयाव आरो सिथाबै बायदि मैदा फोनबावबाय आरो इयो मैदा सारबावबाय नाबाय ओरै नैदिन नानानै ओरै नाबायना गेजेराव एसे ओरै नारना नांगो जाहाथे ओरै थाब गेवस्रानानै जुदि माबायोबाथाय गेवलांजोबगोन इयो बिदि नाथाबनानै नाफ्लावनानैसो आनारकुलि जायो आरो मानसिफोरा बेखौनो सोरबा सोरबा आखाइजों मेरायनाय होननानै सानो आरो बियो नाबाय थायो आरो बेफोरबायदिनो ओमफ्राय एवनाय फालाया आंनि आरो आङो दा इखौ एवहैनांसिगोन आरो नै इखौ इना आरो जायबा बखिबाय दं मालिकआ बि मेथाइ बानायनायनि माबाफोरखौ लाबोनो नागिरबाङा मानो होनबा भिउस फैबाङा नायबाङा नोंथांमोनहा नायनांगौ इसे सिखायलाङोबो जोङो मेथाइ बानायनिफ्राय माबोरै बानायो मायो होनबाना सिखायना लाबाथाय मिथिगोन ना न'आव बानायना जाबा आरो मोजांसिन मोनजायो इखौ खननै एवनांगौ आरो नङाबा साराया जायगा थोआ खनसे बानायनायावनो गोबां बानायना होयो एकदम दानो जायगा लाजोबगोन बुगाबावो आरो इयो एवबाथाय खावसेखौ एवग्रोनोसै आरो ओमफ्राय नै खावसेखौ दोनथ'नानै दा दसे उनाव इफोरबायदि खालामबावसिगोन आरो माने नाबावसिगोन ओरै गोलाव खालामसिगोन नङाबा इयो एवनायनि गोबाव सम सिगाङावनो नाखानानै दोनबाथाय सिथाबजोबनो नागिरगोन आरो मोजां जानाय नङा एवनायाव होमबा आं दा नैबेखौ नाहैग्रोनोसै सोलायलांबाय होमबा आं नैखौ दा एवहैग्रोनोसै एवहैनोसै आं इखौ दा एसे मोजाङैनो लांनांगौ आरो एसे खेंख्राय खेंख्रि लांबाबो खेंख्राय खेंख्रि जानो नागिरलायो मेथाइआ आरो नै दांनायाव बेफोरबायदि स्मुथ साफा जानांगौ आरो बोरैबा दै बारा बोरैबा दै खमबाबो जानो नागिरा आरो मेथाइआ एसे मिडियामनि जाबायनायफोराबो जानला मानला जानो नागिरालाय इजिया माने रोंबा इजि आरो रोङाबाथाय गोरा दायो आङो थावखौ होबाय आरो थावखौ गोबाङैनो नांखागौ मेथाइआबो गोबां नालाय थावा एसे खम जाबावबायसो थोन थोन जानो नागिरो आरो थाव खमबाथाय थावखौ गोबाङैनो होखाबाथाय आरो स्रां स्रां मोजां जायो दा आङो मेथाइखौ होनोसै थावा बारा दुंद्रायनाय जाबाथाय मोजां जाया आरो मेथाइआ एसे दुंलेले एसे दुंहांनाय बायदियावनो होनांगौ बेफोरबायदि जानांगौ आरो थावा बारा फेंफा गुर गुर खुबोबाथाय मोजां जानो नागिरा नै दा बियो साराय थालायाव नाङि बायदि बेखौ गारबाजों ओरै सोमावनानै होनांगौ आरो होमबाना इयो गोजौआव फैयो आरो मेथाइआ साराय थालायाव सिथाबनानै थाया गारबाजों ओरै एरखांनानै होनांगौ एसे बिदिनो नोरै सोमावनानै होबाय थानांगौ आरो इखौ
नङाबा ओरैनो दलर थाइसे जायगायावनो थाबाथाय बियो खामगोन आरो मोजां जानाय नङा मेथाइआ गुगानाय नङा अरखौबो एसे मिडियामावनो होनांगौ आरो बारा अर होबाथाय मोजां जाया बे मोनसेया एसे गुगादों आरो इदि फार्स्टआव दै फोनदोंमोन ना इदि फोननाया मोजां नांस्लाबाबाथाय बेफोरबायदि गुगायो आरो नै दैखौ ओंखायनोथ' फोनथारनांगौ नङाबा इदि गुगाजोबगोन आरो आं फाहामनाय होफिनबाय इखौ गुगानायखौ दा एसे गोरा जाबानो थासिगोन आरो मोजाङै नै लोगोफोर नायदो दहाय माबायदिमोन दा माबायदि जाखो आनारकुलिया नै गुगाबाय आरो आनारकुलि साइजआ दासो फैबाय महरा आनारकुलिनिया ओमफ्राय इयो दा एसे खामबावनांगौ आरो आं इखौ गोजा गोजा जालायनाय खामहोनोसै दसे एवबावनानै नै आंना आनारकुलिया आरो एसे गोजा गोजा जारें जारें कालार जाबाय आरो इयो दा ओमफ्राय आङो इखौ थावनिफ्राय बोखांनानै लाबाय नै बे सिनिनि रोसियाव होनोसै दा सिनिया दहायनो आं खांना दोननायाव गुसु जाबाय आरो एसे नै गुसुआवसो होखानांगौ नालाय आं दा इखौ होनोसै आरो खांग्रा खांग्रि होनांगौ होमबासो मोजां जायो दानिया बोखांफिननोसै बिखौ रोसि हाब्बाय आरो इनो आनारकुलि जाबाय दा रेडि जानो थाखाय रेडि जाबाय नै बेखौ बोखांनानै मोनसे लांदां जायगायाव दोननोसै आरो रोसिया सर'नाय बायदि जानायाबो दोनलासो बोराया बानायनाय न'आवनो दहायनिया खनसेयावनो माबा जायाखैमोन नालाय बुरजाद्राय जादोंमोन दहायनिया ओमफ्राय आङो इखौ खावसे दोननानै खावसेखौ खांखांबाय आरो इखौ दा खांबावनोसै इखौबो दहायनि बायदिनो सोमनानै दसेनो बोखांगोन आरो नै ओमफ्राय जोङो आङो थावखौ खिन्थानाय जायाखैमोन आरो मा थावजों एवो जोङो होननानै बे रिफाइन थावजोंनो एवो जोङो नै रिफाइन थावजों एवो सोरबा सोरबा साननो हागौ मा थावजों एवो होननानै सालमान खान गोनां जायबावलै नैथ' बेलेग बेलेग थायो आरो रिफाइनाबो बाख्लाया ओमफ्राय थावफोरा एखेयानो आरो ओमफ्राय जोंना दासो बानायखांनाय आनारकुलिया रोसि बाराथार जादों नै रोसि माथा गजोबनानै रोसि गोजा जोंहा फुंनि थाखाय दासो लोंहांदों आनारकुलिजों लोंनोसै ओमफ्राय मोनसेया साम'साखौबो बानायदोंमोन जोङो सानैजोंनो गिदिर गिदिरथार जायो जोंहानि आनारकुलिया सोरबा सोरबा गिदिरद्रायनि जाख'नो हायानो आंबो रोंगौथिया नै लोगोफोरा आं गासिबखौबो एवखांजोब्बाय दा नैबे खानसियाव जाबनानै दोननोसै आरो जोङो सोर जाबखाङो होनदों ना मादो gila.
Ibu tak nonton apa sih? Saya kau yang sih. Sabna ni saya selalu yang sih. Saya itu sih maka dah belum apa jadi kau ni dong. Kau nani. Bola resi. Nah, sing nabi kini tapi ada kasih zel. Nah kan nani, dokter nani. Lagani madam ni ba, ya le tukeli ba. Pakoran ni. Mana jadi zakili. Nah yang kedua sana tu ni sini dia. Hoमबा लोगोफोर जोंनि दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै जोंनि दिनैनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट खालामनानै होदो आरो जेसेनो हायो शेयार खालामनानै होदो जाहाथे जोंनि बेफोरबायदि गोदान गोदान मेथाइ बानायनायफोरखौ सोरबा सोलोंनो गोसो दंब्लाथाय जोंनि भिडिअनि गेजेरजोंनो नायनानै सोलोंनो हागोन आरो सोरबा सोरबा सोंबाय थायो आरो जोंनि मेथाइ बानायनायखौ माबायदि बानायो मायो होननानै बिथांमोनाबो जोंनि बे भिडिअनि गेजेरजोंनो दा नायनानै सोलोंनो हासिगोन आरो भिडिअआव नायनानै सोरबा सोरबा बुजियाखैबाथाय सोलोंनो लुबैदोंब्ला कमेन्टआव सोंहरबानो जाबाय मोजाङै जोङो दिन्थिफिनगोन आरो बानायनानै बुजियाब्लाथाय बानायना दिन्थिन माने मोजाङै खोन्थाहरगोन कमेन्टआवनो माने लिरनानैबाबो जायखिजाया सोंहरबानो जाबाय बानायनो गोसोबा ओरैनोथ' हरथार बानायनायफोरा मेथाइ बानायनायफोरा बेफोरबायदि बानायनायफोरखौबो सिखायनानै लायोबा मोजां आरो सोलोंनानै लायोबा बेकारफोरा ओरैनो खामानि गैयिफोरा माबा मोनसे बेफोरबायदिनो रोङोब्लाथाय दखानफोर होनानै माबा मोनसे राहा खालामनानै लानो हायो आरो जायखिजाया हटेलफोरावबो थानानै मोनगोन बेफोरबायदि जोंनि बर'फोरनि गेजेराव दा बेफोरबायदि गैबाङानो दे बांसिनानो जोंनि बाजारफोरावथ' बांसिनानो गुबुन हारिफोरसो आरो जोंनि हारिफोरा बेफोरबायदि गैबाङा आरो खम आरो बर'फोरनि गेजेराव बेफोरबायदि मेथाइ बानायनाय मानायफोरा बहुत खम आरो बेफोरखौ सोलोंनानै लायोबा मोजां जायो आरो जायखिजाया बेकारफोरा आरो खामानि गैयिफोरा जोंबो आरो एसे एनै रोंबाबो भिडिअनि गेजेरजों एंगारदो आरो जि एसे एनै रोंगो माने नायथो रोंथो होनना गुबुनफोराबो खायसेफोरा सोङोना मेथाइ बानायनाय मानाय माबोरै बानायो मायो बेफोर सोरबा सोलोंनो गोसोबा जोंनि भिडिअनि गेजेरजों सोलोंनो हागोन होननानै जों आसा खालामो आरो जोंनिया मोनसे प्रब्लेमा जाहैबाय मा जोङो दखानावनो थानानै बानायो नालाय जोंना दा दखानसो नालाय जायगायाबो ओमफ्राय जोङो दखानावनो थानानै बानायनांगौ जायो माबा मोनसे ब्लग बानायबाबो भिडिअ बानायबाबो रेसिपि बानायबाबो दखानावनो बानायनांगौ जायो आरो ओमफ्राय दखानाबो लामा खाथियावनो जाबाय नालाय थांलाय फैलाय गारि बाइक बेफोरनि आवाज खोनाबाय थायो आरो खाथियावनो रायलायनाय मानसिफोरनिबो आवाज खोनाफैबाय थायो खायसे मानसिफ्राथ' जोंखौ केमेरा लानाय नुबाथाय बांसिन मोनबारा होनना होयो आरो केमेराखौ लानाय नुबाथाय माबा माबि होनलाङो बेफोरखौ खोनायो आरो जोंना बेनो प्रब्लेमा गुबुनावबो थांना बानायनो हाया नालाय जों दा दखानावसो बानायो ओंखायनो दखानावनो थानानै बानायनांगौ जायो आरो बेफोरबायदि प्रब्लेमफोरा बांसिन माने न'आवनो थानाय जायो आरो गोजानाव खम थांनाय जायो दखानखौ गारनानै थांनोबो हाया बिदिनो जाना थायो समाव गारलांथारनांगौ जायो बेफोरबायदि प्रब्लेम जायो आरो जोंनाव माबा मोनसे ओरै खाथिनि आवाजफोरबो फैबाय थायो आरो सोरबा दखानाव फैबाथाय बेयावबो केमेराखौ अफ खालामनानै दोनलायनांबाय बेफोरबायदिनो आरो जों खस्थ'यैनो खालामो आरो होमबा दिनैनि ब्लगा बेखिनियानोसै लोगोफोर लोगो मोनफिनलायसिगोन नोंथांमोनखौ नेक्स्ट ब्लगाव बाय बाय लाइक कमेन्ट शेयार खालामनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामलांदो अलाव होनानै लादो